खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। नेपाल हादोराव बर' लाइमोन लिरगिरि गौतमनि 6थि थुनलाइयारि जख'न्थाइ खुंफुंदों। मैयानिफ्राय लानानै सानथामनि हाबाफारिजों नेपाल हादोरनि झापा जिल्लानि सिङाव थानाय 2 नं हालदैबारियाव बर' लाइमोन लिरगिरि गौतमनि 6थि बोसोरारि बर' लाइमोन लिरगिरिफोरनि एबा लिरगिरि बिथांमोननि थुनलाइयारि जथुम अदेबानि 1थि हादोर गेजेरारि थुनलाइ जथुमाखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि नेपालनि मेसि लाइमोन क्लाबनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों बर' लाइमोन लिरगिरि गौतमनि 6थि बोसोरारि बर' लाइमोन लिरगिरिफोरनि थुनलाइयारि जथुम अदेबानि 1थि हादोर गेजेरारि थुनलाइ जथुमाखौ खुंफुंनाय जायो। लोगोसेनो दिनैनि नैथि साननि हाबाफारियाव फुंबिलि समनि नेपाल हादोरनि माहारियारि मेथाइ आरो नेपालनि माहारियारि फिरफिला बिरहोनाय आरो मेसि लाइमोन क्लाबनि फिरफिला आरो बर' लाइमोननि लिरगिरि गौतमनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे रुंसारिफोरनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया सिरिबाङै जानानै थाङो। लोगोसेयैनो बर' लाइमोन लिरगिरि गौतमनि दानथामारि लाइसिखौबो बेखेवनाय जायो आरो बे दानथामारि लाइसिखौ बेखेवना होयो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसारि बिथाङा। दानिया फैदों नेपाल हादोरनि लिरगिरि लाइमोन बिथांमोना आथिखालनि बिटिआर सरकारजों लोगोसे बिटिआर आरो आसामनि बर' रायजो राजाफोरखौ लानानै माबायदि मेहेरगोनाङै बाथ्रा फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय समाव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि खाथियाव नेपाल हादोरनि लाइमोनफोरा सोलोंथाइखौ लानानै जौगानायखौ लानानै बर' हारिनि जौगानाय माखासे खामानिफोरखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' आरो बिटिआर सरकारनिसिम मा खावलायदों जों बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथांनि मददजों जों आबुङै मिथिना लानि। रेडि जानो थाखाय खावलायबाय बिनि इनोगरेटर रंजालिखौ बरायनानै लाबोबाय नोंथांमोननि जायगायाव रेडि जानो थाखाय खावलायबाय माबायदि पहिलाथ' खुलुमबाय बैखौ रायजो राजा गिबि गेजेराव बैखौबो भाई जोंनि नेपाल हादरावहाय बे बिनि सिगां मानो बड' इलुजि आयदानि लिरगिरिनि 16 प्रग्रामाहाय बाहागो लानो फैनाया गुबुन जिल्लानि फैनाय आसामनि फैनाय रायजो राजाफोराखौहाय गिबि गेजेरावनो आं मा सानो होमब्ला जोङो बे मेचेया नेपालाव जों बर' रावखौ मेचे होनना सिनायो जोंनि सिनायथियानो मेचे आरो बेखायनो बे जोङो बे बर' रावखौ जों बे मेचेयाखौहाय बर' रावाखौहाय गाबोननि आगोलनि सिगाङाव दिनावहाय बोरैबायदि लाङो बोरैबायदि जथुमानिहाय जों बे मेजरिटि इउनिटिखौहाय प्रटेक्ट बानायनाय ने आरो जोंनि बे जोंनि कालचारेल जोंनि लेंगुवेज ओमफ्राय जोंनि बे बिबुंथिफोरखौहाय ने जोंनि रावफोरखौहाय बोरैबायदि जों सिप बानायनाय होनो थाखाय जों हजाय आसामनि बे मा होनो बड' इयुथ राइटारफोरा जोंखौहाय मोनसे इनभिटेसन हरनामोन नोंथांमोननि गेजेराव जोंबो बाहागो लानो फैगोन नोंथांमोना बोरैबायदि कार्यक्रम बानायनो हागोन होनना बुङोब्ला जों बिथांमोनखौहाय गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होनो गोजोन्थों बिथांमोनखौहाय मानोबा बिथांमोना जुदि बहाय जोंनि नेपाल हादरा बे प्रग्रामखौ लानो फैयाबा जोंनि खुनु उपाय गैयामोन दा बे प्रग्रामा जोङो ओरैबायदि मेसेज सफैबाय होमब्ला आसाम आरो नेपाल हादरनि बर' हारिफोरा बोरैबायदि अबस्थायाव दंमोन गाबोननि दिनाव बोरैबायदिमोन आगोलनि दिनाव बोरैबायदिमोन बे गेजेरावनो सावरायनानैहाय गाबोननि दिनाव बे बिटिआर गभर्नमेन्टफोराबो बायदि जोंनि नेपाल हादरनि बर' समुदायनि स्टुडेन्टखौबो फरायनो थाखाय मोनसे भेकेन्सिफोर एसेनो हरनोबा स्कलारशिपनिखौहाय एसे बिराद गोजोन जानायमोन मानो होनोबा जोङो बे माने गभर्नमेन्ट सेक्टरावहाय आरो गिदिर पस्टआवहाय जोंनि बर' फिसाफ्रा रावबो गैला बेनिखायनो दुखु मोनो मानो होनब्ला फरायसिनो 11-12 फरायबानो बा गावनि खामानिखाय बाध्यता दङ ने रजुरिटिनि इस्लामाय गावनि न'खराव बोरैबायदि फसिनाय बोरैबायदि फालिनाय बेनिखायनो बायह्रा थांनाङो फरेन कान्ट्रि थांनाङो इउरप कान्ट्रि थांनाङो बेनिखायनो साख्रिनि हिसाबावहाय जोंनि बे बर' समुदायनि गैया जायगायानो गैया मानोबा एजुकेसन गैया ने मोनसे फेसिलिटि एजुकेसन दङबाबो हायाबो मानो होनब्ला कटानि कम्पिटिसन जायो बेनिखायनो बे गेजेरावनो मा बुङोबा आं बिटिआर गभर्नमेन्टआ हायोबा हरनायनिफ्राय नेपाल हादरनि बे मोनसे जातिनिखौहाय स्टुडेन्टफोराखौहाय +2 बानायनायनि आरिफोरखौहाय एसे भेकेन्सिफोरखौ एसे गोबांसि होनानैहाय नेपाल हादरनि स्टुडेन्टफोरखौ थांनानैहाय इयुननि दिनावहाय बिथांमोना एसे डेभेलप बानायनाय ना मा होननायनि मोनसे जोंनि आसा दङ बेनिखायनो बिटिआर आरि सरकाराखौहाय बायनिफ्रायनो बे गेजेरावनो एसेनो प्रसेस बानायनानैहाय बोरै सिगांनि दिनावहाय बोरैबायदि थाङो बेनि थाखायनो बायनिफ्राय गेजेरावनो खावलायहैयो आरो गोसो गोरबोनिफ्रायनो बयखौबो गोजोनथों होनना बुङो आंनि बिबुंथिखौबो फोजोबबाय।
बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा दाजानायनिफ्रायनो मोनसे संबिजिरजों सोलिबोदों आरो बे लाइमोन लिरगिरि गौथुमहा मोनसे मोन्थोर दङ फराय सोरजि आरो जौगा। बे फराय सोरजि आरो जौगा मोन्थोरखौ लानानैनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा बर' थुनलाइखौ फेहेरनायाव गोबां बायदि रोखोमनि प्रग्राम लादों। बेफोरनि गेजेराव नैबे इन्टारनेशनेल गिबिसिन इन्टारनेशनेल प्रग्राम जोङो भारतनि बाहेरा नेपालनि नैबे हालामाव जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय आवगायदों। दिनै 5 अक्ट' दिनै जोंनि नैथि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय आरो जोंहा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जोंहा जानानै थांबाय। दा जोंनि थांखिया बेनो जे नेपालाव बर'फोर दङ होननानै मिन्थिदों, नेपालनि बर'फोराबो बर' रायलायोनो होननानै मिन्थिदों। दा बिथांमोना माबोरैहाय थुनलाइखौ फोथांनानै लाखिदों, बिथांमोननि राव रायलायनायनि रिंसारथिफोरा मा मा, सोदोबफोरा मा माखौ बाहायो, बेखौ जोङो संनो थाखाय नैबे हाबाफारिखौ लादों। बिनि थाखायनो जोङो गिबियाव हाबाफारि लादों प्रस, पयट्रि आरो गुबुन गुबुन लिरबिदांफोरखौ जोङो माबायदिहाय लिरो, गिबियावनो जों बेखौ लादों आरो बिनि रिसर्स पार्सनफोरा जोंहा फैखाबाय। बिनि उनाव जोङो मोनसे मोजां हाबाफारि लाबावदों, बेनो जाहैबाय नेपाल हालामनि बर'फोरनि बाहायनाय रावफोराव रिंसारथिफोरा माबायदि आरो बे रिंसारथिफ्रा जोंनि भारताव थानाय बर'फोरजों गोरोबगोन ना गोरोबा। दा बेखौ जोङो सावरायनो थाखाय माखासे रिसर्स पार्सनफोरखौ लाबोदों, माखासे स्कलारफोरखौ लाबोदों, माखासे थुनलाइगिरि लिरगिरिफोरखौ जोङो लाबोदों जे जोङो जारिमिनखौ सोरजिनो माबायदि खालामनांगोन, जोङो बर' रावखौ खौसेयै बोरै लाबोनो हागोन, जोङो बेखौ नाजादों। आरो बेजों लोगोसे जों मोनसे नोजोर होबावदों, बेयाव थानाय नेपालाव थानाय बर'फोरा माबायदिहाय इनकाम खालामो, बिसोरनि इनकाम सर्सफोरा मा, बिसोरो माबायदिहाय थांनानै थायो, बिसोरो बुथुमनाय रांफोरखौ माबोरैहाय जमा दोनथुमो, गथ' गथायफोरखौ माबोरैहाय फोरोङो, फेदेरो फोलावो, बेफोरखौ संनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसे बिथांमोनालायनो कालसार दङ, बे कालसारा, बे हारिमुवा जोंनि आसामनि असे बर'फोरजों गोरोबगोन ना गोरोबा, बेखौ संदाननो थाखाय जोङो मोनसे कालसारेल एक्सचेन्ज मुंनि मोनसे प्रग्राम लादों। दा जोंनि थांखिया बेनो, हारिमुजों लोगोसे हारिया थांनानै थानांगोन, हारिमुजों लोगोसे जोंहा जोंनि रावा थांनानै थानांगोन, बाहायनाय सोदोबफोराबो जोंना एखे जानांगोन। दा बेफोरखौ नोजोर होनानै जोङो संनो थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो फोसावदों। आसा खालामदों साफ्रोमबो नायगिरि बिथांमोना जोंनि बे हाबाफारिनि सायाव बोर हरगोन, जोङो हाबाफारिखौ जाफुंहोनो हागोन। नेपाल हादोरनि बर'फोरनि अनगायैबो जोंनि बड'लेण्डनि बर' लाइमोन लिरगिरिफोरनि गेजेराव माबायदि गोहोम खोख्लैदों बे हाबाफारिया? बियो जोबोद गोहोम खोख्लैगोन, मानोना बिनि जारिमिनखौ जोङो संदाननो थांदों। साफ्रोमबो लाइमोन लिरगिरि बिथांमोना बेखौ जाहाथे लिरनायनि गेजेरजों फोसावगोन, खन्थाइजोंनो जा बायदि रोखोमनि लिरबिदांजोंनो जा बिथांमोना फोसावगोन आरो उननि समाव बेफोरखौ मोननानैनो संदानबावनो थाखाय गोबां बर'फोरा बेयाव बाहागो लाफैगोन, बेखौ जों खावलायगोन। आरो आं साबायखर बावगोन, दिनैनि बे हाबाफारियाव गोबां लाइमोनफोरा फैनो नाजादोंमोन, नाथाय जोङो एसेबांखौ हायासै। जोंनि गेजेराव गासै 105 लिरगिरिफोरा बाहागो लादों आरो बे हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय आङो साबायखर बावनांगोन। दिनै बर' लाइमोन लिरगिरि गौथुमहा गावहा रां गैया। जोंनि बे हाबाफारियाव फैनायाव जोंहा 5 लाखनिफ्रायबो बांसिन रां खरसा जादों। गारि गंबा फैदों, बास गंनै, विंगार गंनै आरो बलेर' गंसे फैदों आरो जानाय लोंनाय थानाय गोबां प्रग्राम दङ। दा बेफोरखौ नोजोर होनानै जोङो बिटिआर गभर्नमेन्टआव थांदोंमोन। बिटिआर गभर्नमेन्टआ जेबो बुङालासिनो दे जाथों होननानै जोंखौ सहाय हरदों। बिनि थाखाय आङो गावनि गोसोजों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जानानै बिटिआर गभर्नमेन्टखौ थोंजोङै साबायखर बावदों आरो जोंनो जानाय थानायनि साबायखर होनायनि थाखाय, जोंनो जायगा होनायनि थाखाय मेसे युवा क्लाबखौ जोङो साबायखर बावदों। मेसे समाज सिबियारि बिथांमोनखौ साबायखर बावदों, मानोना जोंनि बोथिब्रै बोथिबा जानायखौ बिथांमोना गावसोरनो बानस'जोबदों आरो बे हालामनि मेसे सुबुंफोरखौ जोङो गोसो गोरबोजों साबायखर बावदों। माबायदि पहिला खुलुमबाय बैखौ रायजो राजा गिबि गेजेराव बैखौबो बाय जोंनि नेपाल हादरावहाय बे मानो बड' इउनिटि आयदानि लिरगिरिनि 16 प्रग्रामाहाय बाहागो लानाय फैनाया गुबुन गुबुन जिल्लानि फैनाय आसामनि फैनाय रायजो राजाफोराखौहाय गिबि गेजेरावनो आं मा सानो होमब्ला जोङो बे मेचेया नेपालाव जोंनि बर' रावखौ मेचे होननानै सिनायो।
जोंनि सिनायथियानो मेचे आरो बेनिखायनो बे जोङो बे बर' रावखौ जों बे मिथियाखौहाय बर' रावाखौहाय गाबोननि आगोलनि सिगाङाव दिनावहाय बोरैबायदि लाङो बोरैबायदि जथुमानिहाय जों बे मेजरिटि इउनिटिखौहाय प्रटेक्ट बानायनाय ने आरो जोंनि बे जोंनि कालचारेल जोंनि लेंगुवेज ओमफ्राय जोंनि बे बिबुंथिफोरखौहाय ने जोंनि रावफोरखौहाय बोरैबायदि जों सिप बानायनाय माने थाखाय जों हजाय आसामनि बे मा होनो बड' इयुथ राइटारफोरा जोंखौहाय मोनसे इनभिटेसन हरनामोन नोंथांमोननि गेजेराव जोंबो बाहागो लानो फैगोन नोंथांमोना बोरैबायदि कार्यक्रम बानायनो हागोन होनना बुङोब्ला जों बिथांमोनखौहाय गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होनो गोजोन्थों बिथांमोनखौहाय मानोबा बिथांमोना जुदि बहाय जोंनि नेपाल हादरा बे प्रग्रामखौ लानो फैयाबा जोंनि खुनु उपाय गैयामोन दा बे प्रग्रामा जोङो ओरैबायदि मेसेज सफैबायब्ला आसाम आरो नेपाल हादरनि बर' हारिफोरा बोरैबायदि अबस्थायाव दंमोन गाबोननि दिनाव बोरैबायदिमोन आगोलनि दिनाव बोरैबायदिमोन बे गेजेरावनो सावरायनानैहाय गाबोननि दिनाव बे बिटिआर गभर्नमेन्टफोराबो बायनि जोंनि नेपाल हादरनि बर' समुदायनि स्टुडेन्टखौबो फरायनो थाखाय मोनसे भेकेन्सिफोर एसेनो हरनोबा स्कलारशिपनिखौहाय एसे बिराद गोजोन जानायमोन मानो होनोबा जोङो बे मा होनो गभर्नमेन्ट सेक्टरावहाय आरो गिदिर गिदिर पस्टआवहाय जोंनि बर' बिसाफ्रा रावबो गैला बेनिखायनो दुखु मोनो मानो होनब्ला फरायसिनो 11-12 फरायबानो बा गावनि खामानिखाय बाध्यता दङ ने रजरिटिनि इस्लामाय गावनि न'खराव बोरैबायदि फसिनाय बोरैबायदि फालिनाय बेनिखायनो बायह्रा थांनाङो फरेन कान्ट्रि थांनाङो इउरप कान्ट्रि थांनाङो बेनिखायनो साख्रिनि हिसाबावहाय जोंनि बे बर' समुदायनि गैया जायगायानो गैया मानोबा एजुकेसन गैया ने मोनसे फेसिलिटि एजुकेसन दङबाबो हायाबो मानो होनब्ला दा कटानि कम्पिटिसन जायो बेनिखायनो बे गेजेरावनो मा बुङोबा आं बिटिआर गभर्नमेन्टआ हायोबा हरनायनिफ्राय नेपाल हादरनि बे मोनसे जातिनिखौहाय स्टुडेन्टफोरखौहाय +2 बानायनायनि आरिफोरखौहाय एसे भेकेन्सिफोरखौ एसे गोबांसि होनानैहाय नेपाल हादरनि स्टुडेन्टफोरखौ थांनानैहाय इयुनावनि दिनावहाय बिथांमोना एसे डेभेलप बानायनाय ना मा होननानै मोनसे जोंनि आसा दङ बेनिखायनो बिटिआर आरि सरकाराखौहाय बायनिफ्रायनो बे गेजेरावनो इसेनो प्रसेस बानायनानैहाय बोरै सिगांनि दिनावहाय बोरैबायदि थाङो बेनि थाखायनो बायनिफ्राय गेजेरावनो खावलायहैयो आरो गोसो गोरबोनिफ्रायनो बयखौबो गोजोनथों होनना बुङो